लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय। सिखानि भिडिअ लाबोयो एसे गोबाव जाबायमोन लोगोफोर, दिनै लाबोफिनबाय। नै बेखौ माखासेखौ औवानि बिखुं दोबाय, माखासे ओरै रबारनि बिखुं दोबाय, बे माखासेया दोनांगौ दंबावो। मैयाहाय दोननायखौ गारियाव जाबनानै दोनबाय आं, बै गारियाव दिनै बानायनाय। बिराद मोजां दाननोबो। दानजोबनो हायो। जेबो जायानो। बिखुङाबो बिराद मोजाङै दोखादों।